Ikan kegiatan no, darah goda. Baru lampaya, udah damai mesra ya, desa kadang bayi kade. Boleh ya. Mana temenlah? Ini bunga lolit Bosmutari. Ayo ada, mana bunga nengi kami kita deh. Bobiniफ्राय फैनाय दा बबेयाव थाफैखो Baksa di sini Hatnapunनिफ्राय फैदों आं बेयाव 2 नम्बर निमाङाव हाग्रा जानानै रायजो जाना दं दां ओमफ्राय मा होनना बुङो दा गलाघाट डिस्ट्रिक्ट गामिया जाबाय निमां 2 नं निमां गोदो आंनि न'आ दंमोन बाक्सा डिस्ट्रिक्ट आलिगुरि हाटनापुराव ओमफ्राय मा समाव फैनाय आयंआनो गोबाव जाबाय दा जोंनि बर' आन्दलननि आगोलावनो फैनाय नागालेण्डआव मानसि दानलाय दावराय बे समावनो फैना थाफैदों नाटकनिफ्राय थालांनानै बिसालि मोसादो दे आगोलाव आयंआ थियेटाराव दङमोन न मा थियेटाराव दङमोन आगोलाव हिरिम्बानि फिसालि ब्रा सोरां मन्जु थियेटार मोनदो लोगोफोर आयंआ बुंनो बावदों बेनिफ्राय नाटक गायोमोन आरो न नाटकफोराव सेरजा होयोमोन न सेरजा दामोन लाहिन सनारि जानसिगुराव गाफैदोंमोन बेयावनो थालांनाय जाबाय आरो आंनि मास्टारा जाबाय गलक ब्रह्म बिए अर्गेनाइजारा जाबाय हरिकान्त मोसाहारि बिसोरजों दंमोन आरो आं लोगोसे माबा गानायाव आरो न थियेटार गानायाव थानाय समाव ओमफ्राय मा होनो आयंआ दा आगोलनिफ्रायनो सेरजाखौ दानोमोन आरो न दा गावनो दामो आरो न बेसेसो सेरजा दानखो आयंआ गोदोनिफ्राय
30,000सो जाबाय नामा फाननाया दाननानै ओरैनो दानै फानो आरो ना फानो ओमफ्राय दामाबो बारा गैया 3,000 दाबाव रजे ना आंखौ damai denanan nongko nagigan roje nagiga sarga damai denanan nongko nagigan roje nagiga dabau roje na saya मा माबानिमोन नाटकनिमोन आयं नैबे सोरांआरि हिरिम्बानि फैसालि न ओमफ्राय आरो बेलेग मोनसे नाटकनि Salam baik saya